हायमा आयु आयु न'आव थाबाबो आयु उखुन्दै देवानिनि थाखायनो थानोनो हाला रागायानो मारैबा जोंफ्लांनानै बे बोराय हिनजाव देवानिखौ गोदोनाखौनो मस्रायनोसो लुगैलाय लांहाय आङो लुदुमि, खोनाबायना? माबा 25 बोसोर बारबाय नोंना फिसाजोआ होननानै सानफ्रामबो फैयै फैयै आफाखौ उफुद्रु खालामफैबाय थायोहाय लुदुमि। मा खालामनाया मोजां जागोन है? बेफोरखौनो टेनसन खालामबाय थायो नामा? नुबाय खाथियावबा मालाय बेसेबां रंजादों, देवानिनि दुम दुम दाम दाम दुम दुम दाम दाम गोमखावजोबनाय। बेवहायलाय मानो एसेबां टेनसन खालामनांगौ दे? दरखार गैथाराहाय। मा आरो हिनजाव देवानिफोरालाय बेफोरबायदिनो खाना एखे बैनिफ्राय बैयाव जयेन खालामनानै होनानै माबोरै कमिसन मोनगोन बेखौसो नायबाय थाखायोना बिसोरो। कमिसन लानानै मालाय हाबा जाखांनानै हिनजाव हौवाफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा माबोरै रायजो खुंदों, न'खरफ्रा दंस' जालांदों ना मा जादों, बेखौथ' गावसोरथ' नायफिनखाया खिफुदानो। ओमफ्रायो एखेबारे बेस्रा जयेन होखांबाथाय ओरैनिफ्रायबो फैसा लाबाय, ओरैनिफ्रायबो फैसा लाबाय, बेफोरबायदिनो आरोहाय। ओंखायनो आं सांसो जानायखौ नुवा। जेराव कास्ट'मार दङ बेखौ नागिरो बाल बिसोरबो, खोनाबायना फुजा? ओंखायनो नोङो दरखार गैया, इगनर खालामथार, मिथिबायना? ओंखायनो खालामनो होननानैथ' आङो गामिनिफ्राय ओंखारबोदोंहाय थाबैनो, नङाबादि खर' जाबाय थागोन ना बिसोरो। हुदियाथ' गाज्रिखाहाय बिसिना। जुजाय होख्लायनांगौलै, होख्लावनांगौ लुदुमै मेथाइजों फुजा मेदामखौ। सालाफ्रा नटखौबा बेसेबा खम खम होनानै नटसिनि आउट अफ सिलेबास होथारना बिसोरो। बिसोरखौ होख्लायजोबथारनांगौलै एकदम बमाजोंनो मोखांखौ माबाखाय माबा माबि खालामजोबनानै दोननांगौ। 27आव बिसोरो एग्जाम खालामनो नागिरदों ना जोंखौ। हा खानाय फुजा जास्लाबनो हाया, मास्लाबनो हाया, ओरैबा ओरै मेलाखौनो जास्लाबनो हाला बिसोरो। बिसोरखौथ' पेपारखौनो दाननो हायिनि थाखाय माबा माबि बागदावनाय बेमार जानायनि एखे फट'खौनो गारदेरना दान र'। आया फाग्ला, खोनाबायना? गिलाय लाङोना ओमफ्राय सिनायबालाय हो? थै, माखौ सिनायनो? हेलमेट गानखादोंना, नुबाय, हेलमेटाबो गोसोम गोसोमखा, खोनाबायना? हनै सोरबा एथमसो गारहोबाय मा? आयु, सोर सैमानि फिसा जाखोहाय बिसोरो? आयु, जिरायनायखौ नुवाखै बिसोरो हो? आयै, बिमा बिफाफ्रानो रावबो जेबो फोरोंनानै दोनखायाखै खोमा बाल गथ'फोरखौ, बायदिसो फैबावदोंहाय मा। ओमफ्रायो माबे स्कुलनि स्टुडेन्ट बा जाखोहाय बिसोरो? माथो नुनायावलाय गय खेन्थे खेन्थेसो नुथारदों। आयै, जोंनिनो जाखागोन बिसोरो, जोंनिनो जाखागोन बे। नङाबालाय जोंखौलाय माबोरै टिचारफोर होननानै मोनथिनानै बेफोरबायदि खारदेरनो? बिसोरो बिराद साखा जाबाय होनलाय बिसोरो। फुजा, बिसोरखौ ओरैनो एंगारनो हो? ओरैनो एंगारनो? आंनाथ' आयौ बिखायानो जलायलायनोसैमोन बागदावनानै, साला फाफिफ्रा। आया लुदुमै मेम, मा खालामफैदोंलै बेवहाय? आयौ बाला जुजाय, नोंनो जाखागोन बे। दहायनिखौ आं गस्ला गोजा गाननानै नुखादोंमोन आरो जुथाखौबो गोजायैनो गानखादोंमोन। नोंसोरनो ना बाइकजों जोंखौबो माखावदेरलांनाया? बा, आरो नै सोरबा सासे मोनसे गावहरबावबायसो हाय मा। आयौ आहाय, सैमा फिसा बियो दम दमा खाथियाव फैनानै गावलायफैनो हाया नामा हा? मा गादे गादे खालामबाय थादों? नोंनोखाना, नोंनोखाना जुजाय, नोंनोखा। नोंखौ नों दानो खोन्थाहरगोन आं र'। नों दानो खोन्थानो हायाबा नैबे फुजायाबो नोंनि बेराम नङा। आयै बाजै, मानो बेफोरबायदि सानदोंब्रा? नै आदाया नोंनो गिफ्ट हरफादोंब्रा, ओंखायनो बेखौसो होनो फैदोंलाय आङो। मानो इसेबां गाज्रि गाज्रि सानो नोंलाय? आयौ बाला फुजा, खोमायानो थाल मारिजोब्बायसो खोमा नै। आयै, खोनालानो माथो जेबो। आयै, गिफ्टसो नुबावबाय माथो, दालाखाहाय फुजा, मोनथिबायना? बे गिफ्टआव माबा माबिसो होनानै बेरफ्रुगासिनो लाबोखादों बियो। दा बेरफ्रु होजोबनानै मारैबा मारैबा खालामजोबगोन बियो जोंखौ। हेलौ फुजा, मानोबा कल खालामदोंमोन? नै आं माबा हटेलावसो दंफैयोलै। ओमफ्राय मानोमोन, मामोन? मामोनसो होनदों नोङो साला? मामोनसो होनदों? फंबायखौ मा थिनग्रा नोङो हा? फंबाया फैनानै जोंनाव एथम गाद्दा फैगासिनो आरो बारबाय नोङो, मिथिबायना? जोंना खोमायानो थाल मारिजोब्बाय, खाथि खाथियाव गाद्दानानै होनाया। आदा, माबा मोनसे जालायबाय नामा? माबाफोर खैफोद जादों नामा? बेबि, आं मेलायावलाय हारसिंनो बेसे थाबाय थादो दे? मालाय बयबो जरा जरा बेरायफैथारदों, नोंबो थाब फैदो बाल, खोनाबायना बेबि? बोरैबा बोरैबा मोनजोबलायलांबाय आङो, खोनाबायना? थाबैनो फैखा। बे आइमोनालाय माथो जाखो? आयौ बाला, सासिखा बेहा सासिख्ला आरो मा मेलायाव लिंहरलायदों बा? आं थांनांगौ होननायावबा हटेलाव थांनांगौ होननानै नोङो आंखौ मेलायाव लांलायाखै। आरो सासिखाजों लाइन मारिनो थांगासिनो नोङो, सासिखाजों लाइन मारिनो थांगासिनो हा? मा बेफोरबायदिसो जालायलायनाय दङ होमब्ला? सोर सिख्लाजोंबा लाइन मारिनो थांदोंहाय बियो? आयै फुजा, फुजा बोथोरावबा बेफोरबायदि गन्दगला जाखाथारोहाय, मिथिबायना? आरो नोंनाथ' बयफ्रेन्डआ कन्ट्राक्टारसो बां। कन्ट्राक्टारखौ बयबो बिराद फसायखायो, मिथिबायना? फसायै फसायै ओमफ्राय माबानानै माबानानै लायो, बुरखायनानै लायो। फुजा, गिबायसो आङो, मिथिबायना? बाजै, गिफ्टखौ लाखिदोब्रा, आं थांनोसै। ओइ, माबार ओंखारलां नोङो बेनिफ्राय, खोनाबायना? साला बमाखौनो बेसेबां बुरजा लाबोनानै जोंखौ बुथारनो नागिरदों ना नोङो जों सानैखौ। आया, माथो फट'काखौ होख्लायजोबनांसिगोनलै। मैदेरफोर होनोबो एसे दोननांगोन नामालै सानराजा? नङाब्ला उनावथ' बयबो मैदेर ज' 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 होनांगौ जायोब्ला माइ जाफैनो फैनायखौ माथो मानिफ्राय मोनफिननोलै? खावसे दोननानै खावसे गावजोबनांसिगोनलै। नै बे साला जौ संग्रा ओंखाम दोआवनो होथारसैलां सयथिबो बेरगावजोबनानै गावखोजोबनो ना मायो मोनथिलालै। गावबा गावबाय, गावनि खाफालसै। गोदान बायफिनखानोसै, गावनांगौबाथ' गखानाय नङा। ए जानाय नंलालै, माथो जेथिंबो धुम दाना धुम दाना गोमखावजोबथारबाय। आंहाबो गोम होथारनांसिगौलै, सानमानि एफेबां गावबाय, बिराद मालदार जाजोबथारबाय नामाब्रा मानसिफ्रालाय? लागाव बिरदाव लांथारबाय माथो। आइया बाबरे, बेवहायसो दंलायलायो होमब्ला। आयै, आंहा बेखौनो नोंसिनि न'आवसो थांनानै नागिरहैलायलायदोंलै। बिदिजों मारै जानांगौब्रा? आंखौ मानो बिदि थगाय थसि खालामनानै बेफोरबायदि बेयाव दोनहोफैनांगौ नोंसोरो? बेवहाय मानो गसंफैलायखोब्रा? आइदै, मासि साबखोलै आंनाव खर'आव? सानजाजा बख'फैदोलै, बख'फैदो। मा जिनिस हाबखोलै? जाबाय दानाबा, गोदोनाखौनो नांथे नांथेसो मोनबाय। गोदोनायानो जखोसै ना माखोसैलै मुला नोंनिया? दाद फाग्ला, जेबो जायाखैलै। ओंखाम दोआसो जौनि दोआसो थ्रोब हाबनायखौ नुवाखै हा जान्था फाग्ला? बिगुरफोर, आंखौ आंनि बार्थडे दिनावनो नोंसोर बेफोरबायदि खालामलायथारदोंना? मानो बेफोरबायदि खालामनांगौब्रा आंनि बार्थडे दिनावलाय? मासे गाज्रिलै नोंसोरहा, मासे गाज्रि। आंनि बार्थडे दिनाव आं इसिबां मोजां बोरमा बेदर जाहोनो होननानै, कालि फुजा गोग्लैनायखाय आङो बोरमा बेदरबो लायनानै दोनलायदों, जौबो लायलायलायदों। फाग्लाफोर, नोंसोरो आंखौ बार्थडेनि थाखाय आंनो जाहोनांगौआ आंखौसो बेफोरबायदि खस्थ' होबावदों नोंसोरो। फाग्लाफोर, बिराद रागा जोंबायलै आङो, खोनाबायना? बे ओंखाम दोखौ जोगदाव हरगोन आं बाराबा दानो। मानो बेफोरबायदि खालामनांगौ हा? मानो बेफोरबायदि खालामनांगौ? खेला बेला मोनदों नामाब्रा नोंसोर सानैयालाय? हाबा जाखांखानायलै, मोनथिबायना? आंहा हाबा जानो मोनाखै, मोनथिबाय? आंहा थैबायबायबा मा जानांगौमोनलै हा? थालिर गायजानांगौमोन माथो आंहालाय। नै माथो आसोलालाय माबा माबिसो जानानै दङलै हो? मा माबायदि बार्थडे केक लाबोखोब्रा नोंलाय? आयला, माथो रजनि गन्दा गय फाथै सुनै गोनांलायलाय, थांखुथिबो दंबावसो। ओइ दस्ति, गोरोन्थियावनो मिस्टेक जाबायलै, गोरोन्थियावनो मिस्टेक जाबाय। नुबाय, खाथियावबो दं दं दादाम गोमगासिनो ना। ओंखायनो आङो गोदो उन्दैयाव माबायदि गावोमोन, बेखौ गावफिननो लुगैदोंब्रा। ओंखायनो आङो दा गावफिननायखौ नुवाखै जे गोदो माबा ओंखामजों ओंखाम दोजों गावनाय, माजों गावनाय, माबा माबि गावोमोन ना, बेखौ गोसोखांफिनदोंलै। हाबाब बाबु सना, बेफोरबायदि बोराब थानांलालै बाबु सना। आव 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 आव, बाबु सना, बेफोरबायदि दाबोराबलै। हौवासो जाहैबाय, हिनजावफोरबासो नोंखौ मेथाइ खनलायलायनानै बुरखायनो हागौमोनलै आङो बाबु। बिमा खर' होन नों, बिमा खर' होन। एखेबारे खिथुजों गरायनिसो हरगोन आङो। आयौलै फाग्ला, बार्थडे दिनावलाय मानो इसिबां गरम जानांगौ? थौदो, नोंखौ जोङो बेदर बेसेबां बायदों, नोंथ' बाखि गारबोखादोंना, बेखौ जों थांनानै हैजोबसैब्रा फैसाखौ। नुबाय, दिवालि दिनाव रागाजोंनो हामानोलै, खोनाबायना? नुबाय, रागाजोंनो हामा। जेरैथिंबो जेथिंबो धम धम धाम बुंगासिनो, मालाय रंजागासिनो, नोंहालाय मानो रागा जोंलायखो? हाब फाग्ला, बिदिजों जायो नामा? थौदो। नुबाय, नै आङो दिवालिनि गिफ्ट लाबोलायनानै होफाथारदों, फटकाया गिदिरथार रकेट बायदि। गाखोलांदोलै, थास'जों बिबारजोंबो गाखोनानै बिरदावलायथारदोंनो मालाय, खोनाबायना? थादोलै नोंसोरो, आं हले गाखोना बिरदाव लांथारसैलै, मोनथिबायना? ए बिगुरा बिरदाव लांथारबायलै, हनै धुम धुम दादाम बेरहैबायसो। ए बार्थडे दिनावनो मा मा आखल खिथायोलै नोंबो, जालालै। बिसोरा हाबा जायैनि थालिर गायजानो गिलायलायनानै दङ, आरो नोंहा मा मा खालामबावखोलै? थोद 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 थोद, जारलासो मोनबायलै आं नोंसोर सानैखौबो। थै, नोंबो नों मा मा होनबाय थायोब्रा? बुहुमाव लंथङैनो फैदों, लंथङैनो थांफिनखागोन ना। माखौलाय इसिबां गिनांगौब्रा? माखौलाय इसि गिनांगौ? गिनाङालै, खोनाबायना? गिनाङा। फाग्ला, नों बुहुमनिफ्राय लंथङै थांफिनगोन होननानै बेफोरबायदि जानला मोनला मा मावबा जागोन नामा? हा हा, जानला मोनला मावबा जागोन नामा? आयै आबौ मोनसिं, माथो उन्दुखो सान्दुङावलाय? मानोलाय बेफोरबायदि सान्दुङाव उन्दुनांगौ जाखो? न' सिङाव उन्दुदो थां आबौ। आयै, आथोर बाथारनो, मानोलाय सान्दुं गोसायाव रानथाब खुथाब बेफोरबायदि ना गोरानफोरबायदि उन्दुनानै थादों नोंलाय? आबौ, आबौ मोनसिं, आयै, मा जाबावनांगौ जाखोहाय? बिमा बिफायालाय माहाय थांखो? ओइ बिहामजो, बिहामजो! मामोन आयै? मानोबा लेंहरदोंमोन आंखौ? आयै, मानोबा लेंहरदोंसो फैबाय नोङो। नुबाय, नोंना नोंसालाया माथो हनै बाहेरावनो उन्दुनानै बोरैबा जाजोबनानै दङ, सान्दुं नांनानै रानथाब खुथाबनो। मानोबा लेंहरदोंसो फैनांगौ जाखो नोंलाय? हाय थाथ'दोंहाय आयै, दहायनो होनदोंमोन आङो, हनै माबा आङो बिसिना सादोरखौ सुनो होनबाय, दसे नेथ' होनबाय, आङो बिसिना बगरनो होनबाय, गावबो बनानै उन्दुवासै माबा, हनै माबा बाहेरायावसो सफाखौ आङो बुस्रि बुस्रा एसे फोरानफैदोंमोन। माबा गिसि गिला मानला मानला जानायखाय बेवहायसो उन्दुफैबावबाय हनै मा होनबावनो आरो दसेखौनो नेथ'नो हाया हरावबो हनै सैमाफोर बायदि ओरैबा ओरै बेरायबाय थाबायना बिसोरो मेङाखै बे दोखो दोखोनो नंनायालाय नंगौबो आरो हा गथ' मानसिफोर माथो खालामनो हाबावनो आरो दे ओमफ्राय नोंहालाय माहायथो थांनायमोन? माबा आयै खाथिनि मेला जादोंना खाथिनि मेलायाव थांनानै माबा दावदै खेला हैनो ना मानो बेफोरबायदि रायलायदोंमोनहाय जोङो गोमोस्रिजों आंजों। माबा रां रुफाफ्रानो एसे सर्टेज जागासिनोहाय आयै। माबा ओरैजाय फोलोमबा ओरैजाय थोआ, ओरैजाय फोलोमबा ओरैजाय थोआ जादों नालाय एसे हनै जावलियाफ्राबो सानैबो माबा खामानिखौनो माबा मोनथ्राखैनो। माबा हनै गोदाव सोराव जानानै दं नालाय ओंखायनो माजों खामायगोन मा मागोन साननानैनो हनै मोनसेनिबो माबा हरनांगौना जोंहा। बोरमायाबो हनै खावबाय जारलासो जाबायहाय मोनसेनि फिस हरनांगौआ जोंहा। अमायाबो मारै जाखोहाय बे बोसोराव जि आनलाखि खालामलांबायहाय आयै। अमायाबो थैजोबनानै नङाबालाय इसिबां खस्थ' जानाय नङामोनहाय। आयु फाग्लि जोंना थांनो होआनो आवसावा मिथिबायना दावदै खेला गेलेहैनो आरो दावदै खेला होनो माबा होआनो माबा हनै माबा खारजानो गियोनोहाय मा होनबावनो। आयु सेस होमबालाय जोंना सानैना सानैयानो बंग' जाजोब्बायहाय माथो दावदै खेलाबो होनो मोनाबालाय। होमबालाय माथो खालामबावनो गावसोरखौनो थेवनांसिगोनहाय खैलाफोर जावहैनो। गोदोसो मेघालयफोराव जावहैनाय खोनायोमोन दाथ' हनै माथो मेघालयआवबो खैलाखौनो जावनो मोनलानो। है फाग्लि थिनहरथ'ला नामाथाय माथो हनै माथो एबार मैदेरबो होनांगौ जानोसैलाय। नोलो फारिफ्रा ग्रोम ग्रोम जानानै दंथारो ओमफ्राय बेवहाय मैदेर होनो थाङाबा माया मोनगोन बे।